खुलुमबाय स्टुडिय'आव उदास्रि मुसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 82थि थान्दै जख'नथाया जानो थांगासिनो टंलायाव खुंनो थि खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 82थि थान्दै जख'नथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 82थि बोसोरारि जे थान्दै जख'नथाय दङ जे एनुवेल जि डेलिगेट कनभेनसन बेखौ जोङो टंला जि कलेजनि फोथाराव खुंनो थाखाय जों थामथिम खालामबाय। नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि बाहागो लानायाव टंला कलेजनि फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 82थि थान्दै जख'नथायखौ खुंनो थाखाय सावरायलायो होनना फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हरखाबैब्लाबो 2 दाननि गेजेराव जों गासै प्रिपारेसनखौ खालामनानै एबसुनि बे मैखोम मोनसे जारिमिनारि जथुम्माखौ जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफादजों मिरु आफादा सावरायबाय, जिल्ला आफादजों सावरायबाय आरो दखरा आफादजों सावरायनानै उदालगुरि जिल्लानि गासै दखरा आफादफोरनि मदद आरो खाथि खाला गासैनि मददनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय जों थांखि लाबाय। उदालगुरि जिल्ला आरो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'नथाय खुंफुंनो थाखाय रायदाव आफादनो बिबान होबाय आरो बे खुंनो लानाय थान्दै जख'नथाया सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 82थि थान्दै जख'नथायाव माहारि दानाय बड'फानि आदर्शजों हाबा मावलांनाय 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथा मोनद' जौगासार हारिनो एसटि होनायनि बाथ्रा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि समाज सोलायनायनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन लाइमोन फरायसाफोरनि इयुन बायदि बाथ्राफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जागोन होनना फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि 82थि बोसोरारि जे थान्दै जख'नथाय दङ जे एनुवेल जि डेलिगेट कनभेनसन बेखौ जोङो टंला जि कलेजनि फोथाराव खुंनो थाखाय जों थामथिम खालामबाय आरो दिनै बानजाय आफाद जोंहा उदालगुरि जिल्ला कमिटि एबसुआ खुंनो थाखाय आरो टंला आन्सलिक कमिटिया खुंनो थाखाय प्राइमारि कमिटि बर' साहित्य सभाया खुंनो थाखाय जि बानजाय आफाद दादोंमोन माने निपेन बर' जाय जोंनि टंला कलेजनि सासे माने गोख्रों माने समाज सिबियारि आरो एसिस्टेन्ट प्रफेसर आरो टीम दङ गोबां दङ बिथांमोननि जि टीम दङ बे टीमखौ जोङो एम्पावर खालामदों आरो बिथांमोनानो जानुवारि दाननि जोबनाय नङाबा फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइकआव जोङो डेटखौ उइदिन 3 days जोङो फाइनाल खालामगोन। आलासिफोरनि माखासे कनसेन्टनि खोथा दङ, माखासे परिबेसनि खोथा दं, गासैखौबो मिलायनानै गुबुन गुबुन आफादफोरनिबो जुथुमा दङ। दा बे डेटआ माखासे क्लेसिं फैदों बेखौ नोजोर बोनानै जोङो सानथामनि उनाव डेटखौ थिग खालामगोन खिन्थु 2026नि जानुवारिनि लास्ट नङाबा फेब्रुवारि फार्स्ट उइकआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि 82थि एनुवेल जि कनभेनसन दङ बेयाव खुंफुंजागोन। बेयाव डेलिगेटआव माहारि दानायनि बड'फानि आदर्शजों जों हाबा मावलांनायनि जिखिनि जोंनि समायखिरा आरो लोगोसे बर' गोजोन गोरोबथा 2020 आथिखालाव एसटि मोनद' हारिनो जि जौगासारनाय आरो पपुलास हारिनो एसटि होनायनि जि रिकमेन्डेसन बिनि सायाव गोथौ गुवार सावरायनाय जागोन। गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन माने क्वालिटि इडुकेसनजों लोगोसे सास्टेनेबल चेन्जनि समाज सोलायनायनि बाथ्रा आरो बेयाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जोंनि आथिखालनि इडुकेसननि जिखिनि इयुथनि बिथांमोननि एम्पावारमेन्ट बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेसन बायदिसिना जिखिनि हारिनि गोनां एजेन्डा इस्युसफोर दङ गोथौ आरो गुवारै बे डेलिगेट सिटिंआ मोनसे जारिमिनारि जुथुमा जागोन आरो अपेन सेसन आरो सेमिनार जोंहा थागोन। जोङो नेसनेल लेभेल स्टेट लेभेलनि गोबां माखासे आलासि आरो गभर्नमेन्ट लेभेलनि माखासे रिनन जायफोर आलासि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन जाहाथे बर' हारिनि इस्युसफोरखौ जोङो एड्रेस खालामनायाव बिथांमोननि मदद मोनो आरो सरकारखौ जोङो प्रेसार होनो जाहाथे खाबु मोनो बेबायदि मोनसे थांखिजों हरखाबैब्लाबो 2 दाननि गेजेराव जोङो गासै प्रिपारेसनखौ खालामनानै एबसुनि बे मैखोम मोनसे जारिमिनारि जथुम्माखौ जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफादजों मिरु आफादा सावरायबाय, जिल्ला आफादजों सावरायबाय आरो दखरा आफादजों सावरायनानै उदालगुरि जिल्लानि गासै दखरा आफादफोरनि मदद आरो खाथि खाला गासैनि मददनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय जों थांखि लाबाय। गोजोन्थों। जोङो सानथाम मिरुनि हाबाफारिया जागोन आरो जिल्ला आफादा सानसे लायोबा बे सानब्रै जागोन खिन्थु मिरुनि जोङो जुथुम्माखौ सानथामनि हाबाफारिजों
डेलिगेटनि गेजेरजों सेमिनारनि गेजेरजों जोंहा लिटारेरि कम्पिटिशन बा कालचारेल कम्पिटिशन थागोन बेजों लोगोसे जोंहा माखासे डिसकासन्सफोर थागोन सेमिनार्सफोर थागोन बेनि गेजेरजों बे प्रग्रामा मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों